नोंथाङा गावनि फिसालाखौ बुनायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? मा बुंनांगौ जाखो? दुष्ट मावनाय गथ'फोरखौलाय साजा होखानांगौ। नैबे हासिबजों आइया आंखौ बुदों। हर होमबालाय हासिबा आंनो। आंखौ आइया ओरैबायदि बुदों जेन आं गावनि फिसालायानो नङा आरो। आंलाय माइसो गिदिर दाय मावनायमोन दे। आंलाय दाउसो देलायनि हाबा जानो होननानैसो स्कुलनिफ्राय खारखुमाबोदोंमोन दा। एसे साइड होलाय। नोंथाङा नैबे हासिबजोंनो आरो फिसालाखौ बुफिनदो। नोंथांनि फिसालाया जोबोद दुष्टथार। बेफोरबायदि दुष्ट गथ'खौ बिमाफोरासो थिग खालामनो हायो। हामे थौदो थांनोसै। पुलिसनो कमप्लेन होलायथारदोंना नोङो एमाव राजा? पुलिसनो कमप्लेन हरलायथारदों नों? देनोबा हले नोंखौ एमाव देनाय बायदि देगोन आं मोखना बिलाइजों। आइलाय गलतिसेनो मिस्टेक जाबायलै आइयै आंखौ निमाहा होदो गावनि फिसाला साननानै। पुलिस लिंहरलायनाय न'सिम बिमा बुनाय आन्थाखौनो पुलिसनो कमप्लेन हरलायग्रा इसेबां देरथारबायना नों? आइलाय आंखौ बुनांलालै नों आंखौ बिराद बुरजा बुखाबाय। बुनो थाखाय जायगायानो गैला। मा बुबावगोन नोंलाय आंखौ? जायगा गैयाबाबो जायगा नागिर बुगोन आं नोंखौ दिनैबा हले। आइलाय आं स्कुलनिफ्राय दाउसो देलायनि थाखायसो फैदोंलै आइयै। बे जिगुद फाग्ला सिख्लानि थाखायलाय मानो फैनांगौ जाखो नोंलाय? आइलाय दाउसो देलाय हाबा जानो गोसो गैयानो बोराय हौवाजों, बेनिखायनो आंजों खारनो नागिरदों दाउसो देलाया। बेनिखायनो स्कुलनिफ्राय फैदों आं आइयै दिनै। मा होनखो नों एमाव राजा? दाउसो देलायखौ नों हाबानिफ्राय लांखारनो नागिरदों? आइयै नोंनो आंखौ फोरोंबोखादों माथो मानसिखौ अलखद समाव हेफाजाब होनांगौ होननानै। दा दाउसो देलाय अलखदाव दङना, बेनिखायनो आं बेखौ हेफाजाब खालामनो नागिरदों आइयै। प्लिज आइयै दाउसो देलायखौ बासायनो हो आंखौ। नङाबा आं सानगोन नों आंखौ गोरोन्थिखौसो फोरोंदोंमोन होननानै। मानो होनोब्ला नोंनो फोरोंनो होखादोंमोन आइयै अलखद समाव मानसिफोरखौ जेब्लाबो हेफाजाब होनांगौ होननानै। नों जुदि दाउसो देलायखौ हेफाजाब होनो होआब्ला आं सानगोन नोंनि फोरोंनायफ्रा गासैबो गुबुंले गोजा होननानै आइयै। प्लिज आइयै दाउसो देलायखौ आंखौ हेफाजाब होनो हो। आच्छा दाउसो देलायखौ हाबा मन्दपनिफ्राय लानानैलाय बहा दोनहैगोन नोंलाय? बेखौ आं सानथ'वाखै, जायखिजाया ट्रेनाव गाखोना थांनोसै सानदोंमोन आरो। बिराद मोजां बुजिगोरों जाथारो माथो एमाव राजा। थेंक इउ आइयै थेंक इउ ना? जल्दि न' सिङाव थां। आइयै आंखौ हेफाजाब होनो होआ होमबा? दरखार गैया। दानि जुगाव मानसिफोरखौ मेगन मिसिनानै रावखौबो हेफाजाब होनो नाङा मिथिबाय? जल्दि न' सिङाव थांबा थां। आंथ' दाउसो देलायखौ मेगन मिसिनानै हेफाजाब होआना। आं जों देग'ग' नायनानैसो हेफाजाब होगोन दा दाउसो देलायखौ आइयै। दहायनि मानसिया थोआखैना? र' होबावनि आं। आंहाबो दामगोन बिनि उनाव बेसेबां बुयै बुबाय जाबाय। मा नोमफा बखिनाय जादों? जल्दि न' सिङाव थां नङाबा होनोसैसो आं। थांगोन ना न' सिङाव? दुखुथियासो उपाय गैया थाङाबा माथो खालामनो आरो। सानफा एफा बारा जामारबायथ' बे गथ' सासेया। दाउसो देलायनि हाबायाव लांफानोबो दाथ' दाउसो देलाय खारखुमानोसो नागिरदोंबालाय लांफाथारलां बे एमाव राजाखौ। नांगौबा हारसिंनो थांगोन आं। आइयो बाला दुम्पाव हाबायाव गिफ्ट होफैनायफोरा बिराद बुरजा जाथारो माथो। बेफोरबायदि हाबायाव गिफ्ट मोननाय नुबाथाय हाबाखौनो 10 बारसो जानो लुगैयो आं। नुबायना सियारानो बुंफबजोबलायबाय गिफ्ट दोननाया। सोर मा होफैदोंथाय जा नायनो लुगैबाय आं गिफ्टफोरखौ। फाग्लिसो जाबाय आं गिफ्टफोरखौ नुनानै। बेनिखायनो खनले हाबा जानोसो गोसो जाबाय। जानला मानला दा बुखिलाबाय थानों दाउसो देलाय। मानसिफ्रा खोनाबा मा जागोन? मा जानोथाय आंलाय गोसोनि बाथ्राखौसो बुंदों दा। दाउसो देलाय हाबानि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। जों सानैनिफ्राय नैबे गिफ्टखौ आजावदो। आइयो बाला सानैजों मोनसेल' गिफ्ट होथारबाय आइयो। माने जों सानैजों फैसा खांनानै लाबोदों। आच्छा सानैजों लोगो नांनानै मोनसेल' गिफ्ट बायबाय आरो। थारमाने 500नि गिफ्ट खोमा आरोना। सासेयाव 250 होनानै लाबोबाय आरो। सासेयाव 500 खांनानै 1000नि होबा मा जायोमोन दे? मोनसेल' गिफ्ट लाबोनानै सानै गोजोन ओंखाम जानानै थांसिगोन ना आरो। ओइ जाम्बि दाउसो देलाय बिदि बुंनो मोनो नामा? माथोहाय माथो बे सिङाव काप प्लेटसो दङदां। ओइ सेंग्राफोर नोंसोर काप प्लेटसो लाबोआखै होनलाय? काप प्लेट लाबोआखै जों कुकारसो लाबोदों। अके बिदिबालाय दोनलांदो। जागोन दे। दाउसो देलाय गिफ्टआ बेसेबां गिदिर बेसेबां फिसा बेफोरखौ जेबो अरजानाङा। मानसिनि गिफ्टखौ ना बेयो बिजि खुन्दुङा बेफोरखौ होफैब्लाबो गोजोननाय लानांगौनो। बिजि खुन्दुंखौ बाल्लबो नाङा आंनो। दर्जिनोसो हैगोन आं। मानो होनोब्ला आं दर्जिनावसो जि सुखायो। आं हारसिं बिजि खुन्दुंजों जि सुवा। थै बाल जाजाथ होनबाय थायो। आयौ बोराय हौवाखौसो मोनबाय होनबा हाबा जानोबो। जानो आरो हौवाखौनो मोनथारासै होनबा बेहा। एसेबां मोजां सिख्लायानो आंनिख्रुइबो बोरायसिन हौवाजोंसो हाबा जाबाय।
सिगांनिफ्रायनो बोराय हौवाखौ गोसो थोयो होनना मिथिनाय मोनब्ला आंसो बारसिनगौमोन। न'खरालाय फिसा हिनजाव दङना गैया नोंहालाय? दङ सासे। अब्लालाय आंनि बिहावनोनो हाबा हरदो आरो आंना बिहावना हिनजाव गैया। आंलाय मानो नोंनि बिहावनो हाबा हरनांगौ जाखो आंनि फिसाजोखौ? गावनि फिसाजोखौबा बोराय हौवानो हाबा हरनो बायो आरो मालायनि फिसाजोखौबा हाबा खालामनो गोसो जायो। गावनिया सना मालायनिया खैला नङा होमबा? बाथमिस बोराया मिनि हरखुमालायदों आंखौ। जारौ। मोजाङानो जाबाय बाथमिस बोरायजों खाथियाव जिरायफायैया। दय अगालिलि मोनखादोंमोन आं। दासो सियारखौ सोलायनानै मोजां मोनबाय आं। बोराय गावखौनो सेंग्राग्रा मोनदों बियो फाफि बैथाला बोराया। हाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय समायसोदोंहाय माथो दाउस्रि देलाय। आंलाय समायना खादा दाबायदियाव मिस इन्डिया बादायहैबाना आंसो मिस इन्डियानो क्राउनखौ गाननो मोनबावगोन। दाबो जेबो नङा दाउस्रि देलाय बे बोराय हौवाखौनो गोदनायावबा खर' आलायना लाबानो जाबाय आरो बान्था महरै। बाथमिस हाफां खुगा जिबलां नोंखौथ' आंनि हाबायाव लिंहराखैमोन ना आं। मानो फैदों नों आंनि हाबायाव? दाउस्रि देलाय आं बुंखादों माथो नोंनि हाबायाव नों लिंहराबाबो आं फैगोन होननानै। आच्छा बोराय हौवाजों हाबा जासिगोनखाय? दाउस्रि देलाय हाबानि गाहाम हामलायनाय थाबाय। नुबाय हाफां नार्जि बुदाङा बेसेबां सुइट बेसेबां गोदै। बेनिफ्राय एसे गोदैखौ सोलोंनानै ला खालि गोखा गोखाल'खा। फाग्लि हाउसाव नार्जि बुदांखौ गोदै जानो आंसो फोरोंदों दे। नै बाल बुंदों। नै हौवा गोदानजों थाफाग्रायाबो थेनथावबायसो माथो। हौवा गोदानालाय बहाथो दं? माथो हौवा गोदानानो गैया? मा हौवा गोदान गैया होननानै बुंखायो नार्जि बुदां बैलाय बै थखन थुनाय बोरायानो आरो। दद हाफां माइसो गोदाव सोरावलै नों। बे समखौसो मोनबाय नामा नों धेमालि खालामनो? ओइ नार्जि बुदां बेनो हौवा गोदाना। दाउस्रि देलायनाव सों आरो ना दाउस्रि देलाय। औहाय नार्जि बुदां बेनो हौवा गोदाना। बेजोंनो आंखौ हाबा होनो नागिरदों आरो। आं एसेबो हाबा जानो गोसो गैयामोन। आयु बाला बोराय हौवाजोंनो हाबा होनो नागिरदों आंखौ। दाउस्रि देलाय गोसो गैयाबालाय मानोथो हाबा खालामनांगौ जाखो? जुदि गोसोआनो गैयाब्ला उनाव हाबानि उनावबो नों मोजाङैनो थानो हाखानाय नङा माथो। जालायबाय दा बे नार्जि बुदांनि आखलबाथाय खालि जेरावबो गियानल' जारियो। जेबो नङा दे बोराय जाखो मा जाखो दाउस्रि देलायजोंथ' समायो ना। नुबाय नार्जि बुदां हाफांनि गेसाव गोसोखौ आंखौ बोरायजों बोरै हाबा जाजानो लुगैयो। दाउस्रि देलाय आं बेवहाय थाबाय थानो हालालै नो गिफ्टआ आजावदो। दुखु मोनदोंना नोंबो हा नार्जि बुदां बोराय हौवाजों हाबा जानांनायखौ ना? मानोथो नों आंनि मोजां मोननायखौ आजावासै दे? दद गोदाव सोराव। जायखिजाया मोजाङै रायजो जादो दे। आयु बाला नार्जि बुदाङा बेसेरा दुखु मोनलांसोबाय। हाफां बिराद गोजोनबायना नों बोराय हौवाजों हाबा जानांनायखौ? औ माथो नंदों नोंलाय? बेनिखायनो नोंनो जि मोजां गिफ्ट लानानै फैदों आं। आयु बाला आंनो मालाबाबो गिफ्ट होफेरि मानसिया इसेबां बुरजा गिफ्ट लानानै फैदों नों? औ लाबोआबालाय? बाथमिस हाफां फैदो आदैमोन मादैमोन ओंखाम जानोसै। ओंखाम जानाय सिदा खालि जाबाय। उदै एन्जर खाखाबायमोनहाय मोजाङानो जाबाय दे थुदो जाहैनोसै। माहाय बमब्रमा खामानि मावसोदों नामा? दाउस्रि देलायनि हाबा होननानै जिरायनाय गैया मेंनाय गैया मावगासिनो दङलै। माथोहाय बमब्रमा थाब थाब हाबा जानांगौ ना दाउस्रि देलाया? जायाबा माथो जानांगौथ' आरो। हौवा गोदानाबो समायना हिनजाव गोदानाबो समायना गथ'फोरा रमायना उजिथारगोनलै बिसोरना। औ ना बमब्रमा मिन्थिखाबाय दे आं नोंसोरखौ। नोंसोर सानैया आंखौ बोराय हौवाजों हाबा जाजानो लुगैदों आरो। हाबाल' जाजानो लुगैयाखैब्रा ग्रें ग्रें रायजो जानानै गथ' गथाय खांनायखौबो लुबैदोंब्रा। नोंसोरजों रायलायबाय थाबा जानाय नङालै। ओंखाम संग्रा न'आव खामानि दंसै आंहा। आयु बाला हौवा गोदाननि जै जै हाबानि जोबोद जोबोद गाहाम हामलायनाय थाबाय दे। गोजोननाय थाबाय। आंनि मुङा हाफां आरो आं दाउस्रि देलायनि बिलोगो। दाउस्रि देलायजों आंजों जोबोद मोजां लोगो आरो दाउस्रि देलाया जोबोद मोजां सिख्ला। नों दाउस्रि देलायखौ हाबा खालामनो नागिरदों मोजाङानो जाबाय। दाउस्रि देलाय बायदि सिख्ला जेरावबो मोननो थाङा। दा सानैबो मोजाङै आलो गोजोनै रायजो जादो दे। जागोन दे आं दाउस्रि देलायखौ रानि बायदि दोनगोन। बांद्राय रानि बायदि दोनब्ला बिनि खर'आ दस्ता जागोन। बेनिखायनो मालाबा मालाबा बान्दि बायदिबो दोन दे। आयु बाला मा बान्दिहाय? बान्दि माने खामानि मावग्राफोरखौ बुङो आरो। हाफां दालिया दिनै नों आंखौ रागा जोंब्लाबो आं जेबो होना। हाफां दसे जिरायथ'दो दे। आंथ' दिनै थांखाया दाउस्रि देलायनि हाबाखौ नुवागौमानि।
बे दाउस्रि देलायबो मा खालामनानै लायो फुरा जिन्दगि गोलैसोनानै दं बे बोरायजोंसो हाबा जानांगौ जाहैबायना बेयो बुंबा आंखौसो उल्था बुंफिनगोन नों मानो हाबा लायासै होननानै नारजि बुदां नोंसोसो माथो हा गेटआवलाय मानोथो गसंबाय थाखो सिङाव हाबलांदो जों सन्तलाखौ नेगासिनो दङ सन्तलाया गिफ्ट लायनो थांनाया दाबो सफैयाखै गिफ्टखौलाय लाबोखानो हायामोन आरो आं बुंखादोंमोन गिफ्टखौ खेबसेनो बायनानै सानैबो ज' हाबायाव थांखानोसै होननानै गैया गावहासो हारसिं जोंखौ दोनलांनानै हाथायसिम थांबाय गिफ्ट लायनो होनना आच्छा अब्लाबो सिङाव हाबनानै थाहैथ'दो हापांबो दंखायो आरो दुम्फावबो दं गिफ्ट लायालासिनो थाङाहाय नङाबा दाउस्रि देलाया माबा माबिसो बुंगोन थिगबो गैयालाय बेजों मानसियासो बोरैबाखा दानो गिफ्ट लायालासिनो थाङोब्ला गिफ्ट लायालासिनो फैलायबाय नोङो हाजोआव जेवनो होननानैसो बुंगोन आंखौ मानसिया एसे बोरैबालै नाथाय मोनसे खोथाया बेसो जाहैबाय बोराय हौवाजों हाबा जानायखौ बारा मोजां मोनाखै आंबो बारा मोजां मोनाखै थेवबो माथो न'खरनि मानसिफोराबो हाबा होनो नारसिनथारबाय माथो बुंबावनो आरो मालायनि न'खराव हाबनोबो हायाना जों नंगौ बेनिखायनो आंबो जेबो बुङाखै अब्लाबो दाउस्रि देलायनि जानानै एसे दाउस्रि देलायखौ हेफाजाब होनो हायोमोन आरो नाथाय दा दाउस्रि देलायाबो जाबायदिखा मानसियानो बेखौ हेफाजाब होबाबो प्रब्लेमावसो गोलैजानो गियो आं बेखौ हेफाजाब होनाय माने गावनि आथिङाव रुवाजों दानना लानाय बायदिबो जायोलै मानसियानो बोरैबा स्टाइलनि ना बेनिखायनो गिनायबो मोनो आं दाउस्रि देलायखौ हेफाजाब होनो बापावै साजाय खावथारदों माथोलै नोंसोरलाय माला फैखोब्रा बारा गोबाव जानायलाय जायाखै खैना गोदान आरो हौवा गोदानखौ नायनानै फैबाय ओमफ्राय सिकिउरिटि गार्ड थां माथां मा मोनबाय थाखो नोंसोरलाय गेटआवलाय आं सन्तलाखौ नेगासिनो दङ बियो गिफ्ट लायनो थांदों हाथायाव आच्छा आं हले जेबो गिफ्ट सिफ्ट होआलै खैना गोदान आरो हौवा गोदानखौल' नायनो फैदों आं स्पेसियेलि खैना गोदानखौ एसे एदावनो फैदों आं आंखौ जिअ टावार गैयिनि गारनानै बोराय हौवाजों हाबा जानो नागिरदोंना बेनिखायनो एसे एदावनो फैदों आं थोद मानसिया ओरैनो दुखु जानानै दं आरो नोंहा एदावनो नागिरदों एदावाबालाय बेफोरबायदि मानसिखौ एदावनांगौलै र' एदावहैनि आं एसे बिथिंजाय खैना गोदाना दुखु जागासिनो बेहा एदावनोनो औहाय बेसोरा बयजोंबो एदाव जागासिनो दङ थङालि बाङालिनो बोराय हौवाखौ लाइन मारिनानै लाफ्लांबाय दा बोराय हौवाजों गारजादिया दा मालाबा जोबोद अननोबो ओंखारलायलाङो आं दाउस्रि देलायखौ बेनोथ' जादों दा दाउस्रि देलायनि जानानै एसे बुंब्लाबो मानसिफोरा माबा माबिसो सानलायलाङो आरो आंनालाय हाफाङाथ' जोंखावथारो दाथ' दाउस्रि देलाया हाबा जासिगोन होननानै जाबायदि खुसि जादोंना औ हाफाङा जाबायदि खुसिखा सन्तला मा एसे गिदिर गिफ्ट लाबोखोलै सन्तला मा दं बे सिङाव जि सुग्रा मेसिनखौनो लानानै फैबायलां एसेबां गिदिर बुस्थुखौ बोरै थिखोखोलै सन्तला नों सन्तला मानो खर'आव रुजुनबाय थाखो गाहायाव दोनदो जेबो नङालै दाउस्रि देलायनि हाबाखाय बबेनिफ्राय बोला फैखो गावखौनो फाथा मोनासैलां दे थांदो आंबो न'आव थांनोसै एसेबां थाबनो थांनोसैबो होमबा बिनि हाबाखौथ' नायनो सानदोंमोन आं गोदाव सोराव बुंबाय थायोलै बेनिखायनो फैबाय आं देख नंमारगौसोथ' आरो बे दाउस्रि देलायबाथाय बिदिनोलै दे अब्लालाय नोंसोर थांदो आं न'आव थांनोसै दे स्रामस्रि थादो दे जागोन दे थांदो सन्तला खर'आ गाज्रि जाबाय नामा नोंना बेफोरबायदि इसेबां गिदिर बुस्थुखौ खर' थिखोबाय थानो जेबो नङालै थौ आइजों लारि आच्छा जागोन दे बिल्डारफोरखौ मोजाङै खामानिखौ मावनो होबानो जाबाय जागोन साननैसो उनाव नायगोन आं खामानिफोरखौ मोजाङै मावदोंना मावाखै दे बिदिबालाय दसे उनाव नुजाफैबानो जाबाय आंबो मोनसे मिटिङाव थांफिननांगौ दासो मोनसे मिटिंनिफ्राय फैदों आं आइला नोंथाङालाय सोर मानसिखौथ' नुनायाव बहाबा नुनाय मोनदों आं मेगनावलाय गानजेतसो बाखोना माखो आइला माथो गारांखौबो सिनाखि मोनथारदोंलै बहा खोनादोंमोनथाय आं बे गारांखौ बहा खोनादोंमोन फाग्ला बोरनाय आवसाव खर' गाज्रि आंखौनो सिनायला नामा नों आइला हांग्रिमोनदि मालानिफ्राय जाम फिथाइनिफ्राय आपेल बायदि जारौ जाखोब्रा नोंलाय देलायदों आरोहाय मोखाङाव एसे मेकआप दाफबदों मासि मोजां समायना नुखोब्रा नोंखौलाय हांग्रिमोनदि नामखौनो बेलेगसो दोननो लुगैबायलाय आं हांग्रिमोनदि दोनला नामा नोंनि नामखौ हांग्रिमोनदिनि जायगायाव नोंनि नामखौ अखाफोर गावदांसो दोननोसै नामा नाथाय अखाफोर गावदांनावबो दागो दङना बेनिखायनो अखाफोर गावदांबो दोनला आं नोंनि नामखौ फाग्ला बोरनाय दाउस्रि देलायनि हाबायाव थांनांगौ आंहा बेनिखायनो एसे देलायदों आरो आच्छा बावनानैसो दं आं फाग्लिनि हाबाखौ आच्छा बारु थाइबानि लारु मा एसे समायना जाखोब्रा हांग्रिमोनदि मा एसे रमायना नुखोब्रा आंलाय नोंखौलाय गोसो थोफिननोसो लुगैबायलै आं नोंखौ फार्स्टनिफ्राय जानला मोनला दा बुंबाय थासै दे नों जोबोद मोजांलै हांग्रिमोनदि ओरैबायदि मोजां ना बेनिखायनो नों बायदि 10 जनसो लाबोनानै दोनफैनो लुगैयो आं
नोंनि आखला मालाबाबो सोलायनाय नंलाना अमा राजा बेनिखायनो हनै नोंसालायाबो नोंनि आखलखौनो लादों मालाय स्कुलनिफ्राय खारखुमानानै दाउस्रि देलायखौ हाबानिफ्राय बहाबा लाना खारनो गोनांमोन आच्छा आंनि फिसालाया एसेबां देरबाय मा नंदों नोंलाय नोंसालाखौ रागा जोंनानै न' सिङावनो जोबनानै दोनदों आं नङाबा बेयो हाबायाव थांनानै मा खालामहैगोन मोजाङानो जाबाय बांद्राय उतपात जाद्रायदों बे माव बेथाया हा नोंलाय दाउस्रि देलायनि हाबायाव थांगोन ना थाङा थांनोलाय गोसो जादोंमोनलै नाथाय एमएलए जाबायना बहाबा थांनो होनबाबो थांब्रबनो हाया बिराद मिटिं दङलै बिराद खामानि दं थांनो नों हारसिंनो थां फैसाया हरदो गिफ्ट बायनानै लानानै थांनो आं नंगौथ' आरो एमएलए लाइनि हिनजाव एसे मोजां गिफ्ट होयाबा गन्थं थांगोन ना नोंना दे आलमारियाव दं लानानै थां मा एसे समायना जानानै थाखोब्रा हांग्रिमोनदिया र' हांग्रिमोनदि नामखौ दोनलां माबा मोनसे नाम दोननांसिगोन आंखौ बेसेबां जोबथेसालियाव जोबनाय बायदि जोबनानै दोनो आंबो थांगासिनो दं दाउस्रि देलायनि हाबायाव दाउस्रि देलायनो खोथा होनाय बायदि बे खोथाखौ जाफुंसार होनांगौ आंहा बाय हुक बाय क्रुक दाउस्रि देलायखौ हेफाजाब होथारनांगौ